Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि DD प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। सो आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दिनैथ' सानडे नालाय जेरावबो थांनाय जायासै ओंखायनो गामिनि लामाथिंनो एसे बेरायहैनोसै होननानै ओंखारबाय आरोना ओमफ्राय फिसाजोखौबो एसे गेलेहोनोसै होननानै मिया बिनि थाखाय दि साइकेल फिसा लाना फैदोंना बेयावनो एसे गेलेथोंसै होननानै लामाथि लाना थांसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलांबाय थादो दे लोगोफोर आरो नायनायजों लोगोसे लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे। बिदिब्ला आङो भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै। स' लोगोफोर दायो जोङो थांगासिनो आरोना लोगोफोर लोगोआनो लांसिगौमोनलै आङो फिसाजोखौनो नै आंना फिसाजोआ जारलासो जेरावबोथ' थांनो मोनखायासै दिनै ओंखायनो गामिनि लामाथिं एसे बेरायनोसै आरोना रिल्सफोरखौनो बानायला बायनोसै। नुदों दा लोगोफोर जोंहानि लामाया माबायदि अबस्था नै बेयावबोथ' दलङा बायख्रेबलायनायसो। Mama, dulu pasal dulu. Pergi betam apa? Akai hugar bau se. Oi, Mama. Mama. Bela sini berai deng lagi pergi ko naisa maba deng berai hedeng. Si jatuh. Pisazani kusiana जोंनिबो kusin lede. नायदो लोगोफोर आंना फिसाजोआ ओरैबायदि खुसिथार थांदो मामा दे थांदो बुम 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 होनो दे बुम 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 होनो थ' blessing हाय दे मामा दे औ हाय हाय होन हाय होन लोगोफोर नै दायो फिसाजोखौ नारदिंगासिनो गामियावनो बेरायाबा बहाथो बेरायबावनो दिनैथ' जेरावबो थांनानै जेबो मोनजायासैबो नालाय आयै नै थाम्फैयाव अरनाया गोजा जालायखाबाय ना गथ' बे सानैसो गाखोदो दे एखौ उनाव गाखो सेलायलायबाय जोंनो बेस्रा नायदो आनै गथ'फोरनि आन्दलनखौ नायदो लाबोरै खाथियाव दे मामा दे थिखोनो दे देमबा दिदिखौ नारनो जाबाय आं दिदिखौ अनसिगोन अनगोनथ' आङो दिदिखौसो दे दे नारदो दे सेलायलायबाय दानिया सेसखा नै दानाबाथाय ओइ बाना मा गाखोआखिसै दिदिखौ हा गासिनो न'आव थाबा दिदिखौ मा गाखोआखिसै नोंखौ र'यै नै आरो दिदि सासेयाबो गाखोनायमोननो लामा दोनखायो बेहा नै लोगोफोर जोंहानि नार्सारिया ग्रिन हाउस बेयाव दङ आरोना सिङाव नै लोगोफोर फुलिया कक'आ चक्लेट फुलिया ओरैबायदि मोजां नै नायदो नै ओरैबायदि मोजां दङ दायो नायदो नै लांफैदो गोख्रै नै जौखाबाय बिराद मोजां ओरैथिंजाय नै दाम खमनि नांगौला नै ओरैथिं दं 30 थाखानिफ्राय स्टार्ट नै अग्रु दंफांबो दं नै लाल चन्दना मैया जोबजोब्बाय अग्रु चन्दनखौबो मैया लांदों माखासे नै थाबावलांबावबाय आरो नै मोनबावगोन लोगोफोर ओरैथिंजाय नै
गोदान सोना दंजोबो नैबाव ओमफ्राय नैबे बेद गोरबाय दायो ओरैबायदि जायनो फैना लांफैगोन ओरैबायदि मोजां मोजां फुलि मोनगोन आरो ओंखायनो ओरैथिंजाय खान्थाल नांगौला खान्थाल मोनगोन नै खान्थाल फुलि थाइजौ फुलि ड्रागन नायदो गारि सालायग्राफोरा दे गाबलायदो दे खनसे गाबलायदो मामा दे गाबलायदो दे बुम बुम दे नारदो दे नारदो दे गारि बुम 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 नारदो दे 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 नांलायदो हे जालेले आन्दलन जाबाय नांलायदो दे नांलायदो मा आगोरो मा गोग्रि दे नोंबो मासे दै दे ओरै दे अ जाखै दे दे नादो दे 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 नादो दे लिलु नादो दाउरा ओइ नाथो दे दे दै दे नादो जोंना दे नादो आं भिडिअ लाग्रासो लोगोफोर दिनैनि ब्लगाना जोंनिया ओरैबायदि दावराव दावसि ब्लग मानो होनबा गथ'फोरा बेखौ सेलायबायसो लामाथिं फैबाय दसे बेरायनो होननानै ओमफ्राय उन्दैफोर सेलायबाय आरोना लोगोफोर मा खालामनो ओमफ्राय जोंनाबो बिराद रांखिनि जाबोदोंना ओमफ्राय सालायनो होआ मा मासि दाहर बैसोर बाबु सासे बै नाहरबावलायबाय अन्थावथावनो हनै ओरैनो देखायहरलाय एसे नाहरबाय थालायबाय मा खालामबावनो नै बारबो गैया जि गरम दिनैनि ब्लगखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना ओमफ्राय माथो खालामनो माथो मानो होननानै आङो दिनै गोदाव सोराव मोननानैनो ब्लगाबो गोदाव सोरावैनो जाबाय आरोना बेखौनो नोंथांमोननि गेजेराव एसे देखायलांबाय थाबाय आरोना गथ'फोरनि दावराव दावसिखौ नै आबैया हनै बोराब हरदो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला बयबो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो दे लोगोफोर मोनाबायबो दा न'आव थांनोसै जोङो आरो नेक्स्ट भिडिअ आंखौ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन दे बाय बाय लोगोफोर